गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर मानोना दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लाना फैगोन। ओरैबायदि जागोन बे भिडिअआहाय जायनाखि दाथ' गोबां दावराव हिनजाव खारनायनि गोमानानै थानायनि बेफोरनि बिराद गोबां दावराव भाइराल जागासिनो दङ। नोंथांमोनाबो नुखाबो जानांगौ भिडिअफोरखौ। दा आंबो बिनिनो फंनैसो खोथा बुंगोन। साबधान जा जायनाखि नखर संसार गारनानै खारबोग्रा हिनजाव आरो हौवाफोर, हाबा जाखानाय हिनजाव आरो गासै खारग्राफोरखौ सांग्रां होनाय जाबाय। मानोना गुबुन जायगाफ्राव बिराद जोंनि बर' मानसिफोरा गथ' एबा गावनि नखर संसारखौ सिफायनानै गोबां जायगाफ्रावनो खामानि मावनानै गुबुन हारिनि हौवाफोर लानानै दंफैयो। एबारनिफ्राय सांग्रां जादो। मानोना बेखौ नायबिजिरनो थाखाय माखासे सिगुन दाउफोर हगारनाय जागोन आरो बेजों लोगोसेनो गंसे बिरखं हेलिकप्टारबो हगारनाय जागोन। बेखौ नायगिदिंनो थाखाय नोंथांमोना साबधान था। आरो खिग्रमाखौबो लेंहरदोंमोन, दा खिग्रमाया फैनो हायाखिसै। मानोना बियो खिग्रमाया बुंहरबाय आजिखालिनि मानसिफोरा हाग्रा बारियाव खियोखाय माने खिग्रमाया हमनोनो हाला जादों। माने फायखानायाव खियोबो नालाय आजिखालिनि मानसिफ्रा हाग्रा बारियाव खिला, खि उरनो मोनला। दा बिनि थाखायनो खिग्रमाया आं बे खामानिखौ हानाय नङा होननानैहाय खिग्रमाया निमाहा बिखाबाय। मानोना बिनिखायनो दा माखासे सिगुन दाउफोर हगारनाय जागोन आरो बेजों लोगोसे गोबां दाउ हगारगोन आरो गंसे एर'प्लेन हगारनाय जागोन। नागिरनायखौहाय अबे अबे जायगायाव नागिरगोन बेखौ बुंनो हाथ'वा। दा गोबां जायगायावनो नागिरगोन होननानै सुलुङाव फोसावनायलाय आं नोंथांमोननो दिनैहाय फोरमायना होबाय। मानोना अभारद्राय जाबाय। मानोना सोरनिबा हिनजाव सोरनिबा हौवा लालायनानै खारबोनाय, नखर गारनानै खारबोनाय, गथ' गोनांखा हिनजाव आरो हौवाफोर खारबोनाय बिराद अभार जाबाय, बायहेरायाव खामानि मावफैनाय। दा बेनिखायनो बेफोरबायदि प्लानखौहाय लादों होननानै बुंदों। मानोना सोरहाबा नखर संसार आलो गोजोन संसार जानो सानबाबो सोरनिबा हिनजावा खारबोबाय आरो सोरनिबा हौवाया खारबोबाय, दोनखारलायबोबाय। माने आजिखालि रावखौबो सेंग्रा सिख्लाफोरखौ खारलायनाय खोनाया ना रायजोफोर। मानोना हाबा जाखानाय, गथ' सासे गोनां, सानै गोनां बिदिनि हिनजाव एबा हौवाफोरासो दायो खारबो गुबुन जायगायावहाय खामानि मावफैनानै दङ आरोना। एबारनिफ्राय नोंथांमोनाबो साबधान थादो। साबधान नागिरनाया दिनैनिफ्रायनो जागायगोन। गोजौआव बिरग्रा बेफोर मोननै आगजुखौहाय बिसोर फायहरबाय होनदों। दा अबे अबे जायगायाव नागिरो बेखौ समासो मिन्थिसिगोन। आरो जाय नागिरजाग्रा मानसिफोर नोंथांमोनहा साबधान थाबानो जाबाय। जानला मोनला बायह्राफ्राव ओंखारनो नाङा आरो बायह्राफ्राव हाग्रा बारियाव खिनो नाङा। बोरैबा बायसान्सनि खिग्रमाया उरनानै मिथियोबा सुलुङाव फोरमायहरबा नोंथांमोनखौ हमनाय जागोन। बेखौ गोख्रों रावजों बुंनाय जादों। नोंथांमोनहा जायनाखि खारग्रा मानसिफोर हिनजाव आरो हौवाफोर नोंथांमोनहा बायह्राफ्राव जानला मोनला खिनो नाङा बेखौ साबधान हरबाय। बायह्राफ्राव जानला मोनला बेरायनाङा बेखौबो बुंखाबाय। मानोना हेलिकप्टार आरो माखासे दाउफोरा नागिरसिगोन। माने जागायखाबाय नागिरनायखौहाय। आरो बायसान्सआव खिग्रमाया लांदाङाव खिनायखौ लोगो मोननानै खिफोरखौ मोनामसुबा, खिखौ उरबा माने नोंथांमोनखौ डाइरेक्टलि हमनो मोनखागोन आरोना। थ' लोगोफोर थेंकिउसै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै।